निबायनो नादा दासु नायनि माखासे फैबावदोब्रा गैला जाला जालालै बे हाथासुनिनि ओंखाम जानो नागिरदों उन्दैफ्रा हाबा जाखांबाय अनला खुरनाया बेनो अनला खुरनायनि नुहुरबाय बै गोजानाव खेहरबाय जेरै हरो अनलाजों माबाजों रानबाय Hua godan nih, arunai lah nih. Hei, sono bir, omna kar ke buta kau. Kau ini mana? Pinjau kodan. Dari mana sih ada ini? Sini lagi dengan kamu itu hai ni. Karena hijau dan